ओइ बिफा आंनाव मोनसे खोथा सों दे आं भिडिअ बानायदों मिथिबाय हा मानसिफ्रा आङो रसमानि फिसायाव भिडिअ खालामदोंमोन नालाय ओमफ्राय आंथ' फैनाय जानो लुगैयो रिकुवेस्ट खालामदोंना ओमफ्राय दा मानसिफ्रा सोरबा माने बारा नङा ओरैनो 3%सो 2%सो मानसि आरो 100आवहाय बिसोर आंखौ बुंदों आरोना नोंबो खारदो नोंबो खारगोन नों मालायखौसो बुंदोंना नोंबो खारगोन होननानै बुंदों आरो नों बिनि सायाव मा होननो सानो दे बुंनो ओंखारलाय मा बाबा रायलायनो आंना बुरिया बिदि नङा हा आंना बुरिया बिदि नंखाया बुरि सोर बुरि बुंनाया मामा आं बुरि आरो आंनि बुरि दा ए दे खोन्थालाय होनबाय थाखायो माथो हा होनबाय थाखायो जेन'ब्ला आंथ' गोबां इदिनो बादा होयो आङो माने मोजां मोना आरोना फेमिलि जाखानाय फेमिलि जाखानाय एसेग्राब गोबां खस्थ'नि गेजेरजों ना सेंग्रा सिख्ला समनिफ्राय लानानै जोङो सेंग्रा सिख्ला समाव एसे एनैया फाल्थु खालामबाय दायो जोङो जुलिनि समावहाय गोबां ट्रेनिं होयो साडि ट्रेनिं माखौ बुङो साडि ट्रेनिंआव गोबां बायदि रोखोमनि ना गियानफोरखौ फोरोङो आरो थ' बेफोरखौ जोङो गियानखौ लानानै हाबा जाखांनायनि उनावहाय मा दरखारबाव ना हौवा गारना खारनाय थ' आङो गुबुनखौ बुंलिया आं गावखौनो बुंगासिनो आंहा जाहैबाय आंनि पार्सनेल बाथ्राखौ आं बुंबाय आंहा जाहैबाय मा होनो सासे मोजां हौवाबो मोनबाय एबा गाज्रिद्रायबो नङा मोजांद्रायबो नङा अब्लाबो इमान मोजां होननानै आं बाख्नाया हौवा मोनबाय हौवायाबो खस्थ' मावो सानाव सानसे मावसिगोन आरो गाव गोसो जायोब्ला मोनायावबो डिउटि मावो एक्सट्रा मावो गोबां खस्थ' खालामो आरो आंबो सानाव डिउटि मावो आरो जोंहा मोजां फेमिलि जाबाय आरो जों इसोरखौ सिनायो ना मोजां गाज्रिखौ जों सायख'नो रोङो फेमिलि जानानै गथ' मोननानै जोङो दायो गोजान जायगायाव दङ गोजान जायगायाव थानानै जों बेबायदि फाल्थु खालामनो हानाय जोंनियाव सम गैया मानो होनबा जों गावबागाव दैलि सानफ्रोमबो जोङो सप्तायाव खनसेल' बाद जों सुटि मोनो सप्तायाव खनसेल' आंनि हौवायाथ' मासावसो खननै मोनबावो अब्लाबो जोङो मानि थाखाय एसेग्राब खस्थ' खालामदों जोंहा फिउचार दं जोंहा फेमिलि दं गथ' दङ सासे जों फरायनो हायाखै मा जानो जों गोरिब जाबा मालाय मा जानो जोङो फिसाखौ मोजां इडुकेसन होनो हायोब्ला ना मोजां फरायहोनो हायोब्ला जोंबो सानसे माहाजोन जागोन थिग बे थांखिखौ लानानै जोङो गोजान जायगायाव फेमिलि लानानैब्लाबो जोङो हान्थिगासिनो दङ जोंनियावबो दुखु दङ जोंनियावबो मोदै दङ नाथाय बेफोरखौ जोङो हमथानानै गोसोखौ हमथानानै ना दायो नै मोजां स्कुल बेसेबांबा दामि स्कुल ना बोसोरावनो 1 लाख एडमिसनावनो 1 लाखनि बारा 1,10,000 1,20,000 बेबायदि लायो एडमिसन समावनो खिन्थु मान्थलि होनाङा एसेग्राब दामि स्कुलाव आङो फिसाजोखौ होदों बेसेबां खस्थ'जों ना बेसेबां खस्थ'जों आंनि हौवाया जुदि बे स्कुलाव मावामोनब्ला आं बेबायदि एडमिसनखौ होनोथ' हाखानाय नङामोन नाथाय ओरैबायदि मोजां आंहा ब्लेसिं दङ हौवायाबो बे स्कुलावनो मावो आरो आंनि फिसाखौबो बे स्कुलावनो फोरोंनो मोनदों बेसेबांबा दामि स्कुल बेसेबांबा मोजां बहुत स्ट्रिक्ट CBSE ना बिफा CBSE ना बेसेबांबा स्ट्रिक्ट स्कुल बेयावहाय आं सोनो हादों आंहा बेसेबां ब्लेसिं दं बेफोरो गासैबो इसोरनि अननायनि गेजेरजों आरो रायजो राजानि ब्लेसिं होनायनि गेजेरजों आं गोबां ब्लेसिं मोननाय मानसि गोबां मानसिफ्रा आंखौ बोर होयो बिनि थाखाय आं सानो आंनियाव ब्लेसिं थानायखायसो आंहा बेफोरबायदि साक्सेस जादों गोजान जायगायाव फैनानै आं मोजां स्कुलाव बिना खरसायाथ' आं खालामनांदों लेखानि इउनिफर्मनि बेफोरथ' नर्मेल ना 10,000 20,000 नर्मेल बाट एडमिसनावनो 1 लाख गाहाम होनांगौआ मामुलि नङा बेबो माने खेबसेनो होनांगौ
एबा खेबनै दुइ किस्ति दङ होनदों आं बेखौ मोजां मिथिया हौवायासो मिथियो अब्लाबो नायदो जों बायदि गोरिब मानसिया गोजान जायगायाव फैनानै एडुकेसन होनायाव गोबां हेफाजाब मोनदों ना बेनिखायनो आं सानो आंहा गंसे मोजां फेमिलि जानानै ना आरो इसोरखौ गिग्रा जानानै पापखौ जोङो सिनायनानै बेखौ मावोब्ला जों पाप जागोन बेखौ मिथिखानानै जोङो माब्रै आं खारनो बुंस'नो हाया माब्लानि समाव मा जागोन जुदि गाज्रिब्ला हौवाखौ जों गारनानै खारनायाबो बियो गिदिर बाथ्रा नङा दे एमान गाज्रिब्ला टर्चार खालामजायोब्ला बे गारना खारनाया बे गिदिर बाथ्रा नङा नोंखौ गारनानै खार खिन्थु गुबुन हौवाजों नङा मानो होनबा नोंहा इसोरानो होखाबाय ना इसोरानो जुलिखौ होखाबाय नाथाय मानसिया दासिबायदों होननाय दङ नालाय थ' बेयावनो नोङो गारनानै खारोब्ला खिन्थु नोङो गुबुन हौवा दाला एबा गुबुन हिन्जाव दाला बेयो गोरोन्थि आरोना आंनि नोजोराव नोङो गारनानै खार मोजां अर्निं खालाम एबा मोजां खस्थ' खामानि मावनानै लासै नों आरजिनानै न'खर दालां गावनि फिसा दङ आरामसे गावनि फिसाजों एबा हौवाया सोलायजासिम एबा हिन्जावनि केरेक्टारा सोलायजासिम बेबो सानसे सोलायगोन बे सानबेसे बबेयाव रायजो जानो सोरजों बबेयाव बेबायदि केरेक्टार गाज्रिखौ लानानै माबोरै थांना थानो बेबोथ' सोलायगोन सानसे निस्सय सोलायगोन मानसिया जेब्ला खैफोदाव गोग्लैयो अब्लासो सोलायो नङा होमबा थिग बेबायदिनो जोङो समखौ नेनांगौ समखौ नेनो हानांगौ नेनायनि फिथाइया गोदै स' लोगोफोर आं बेखौनो फोरमायो आंनि फारसे आंहा मोनसे मोजां फेमिलि जाबाय ना मोना नङा मोनबाय मोजां हौवाखौनो मोनबाय मोना नङा मोनबाय इमान बिउटिफुल इमान किउटने इमान एक्टिभ फिसाजो मोनबाय नायल' जाल' जोबोद समायना बिउटिफुल इसोरा जोंनो हरबाय मोजां फेमिलि खालामनो जोङो इच्छा जायो नाथाय बेखौ लानानै आङो दि खारगोन एबा एसेग्राब मोजां न'खर थाखानानै फेमिलि दासो फिसा स्मल फेमिलि एसेग्राब इसोरनि ब्लेसिं मोनखानानै माबायदि खारनो जों बेखौनो बुङो आरोना नेगेटिभ कमेन्ट हरनायखौ आङो मोजां मोनाखै सोरबाया खारोब्ला आंबोदि खारफानांगौ बे नङा नाथाय बुंदोंसो कमेन्ट्स खालामदों सासे सानैनि कमेन्ट्सखौल' आङो माने मोजां मोनाखै बाट थायो जों भिडिअ क्रिएटर हिसाबै भिडिअ खालामग्रा हिसाबै मोजां आरो गाज्रि कमेन्ट हरग्राया थाखायो बेखौ मिथिगौ नाथाय अब्लाबो एसेग्राब आङो बुजायदों भिडिअसनि गेजेरजों बुंदों जुलिया खेबसेल' थैनाया खनसेल' जोनोमा खनसेल' इसोरा जुलिखौ खालामना होब्लाय रायजो राजानि गेजेरजों ना रायजो राजानि सिगाङाव इसोरा जोंनो जुलिखौ होबायब्ला मानसिया दाबोखाथों होननानै आं बेखौ बारे बार आं बुङो आं बायदि एसेग्राब बुंसे बे भिडिअसनि गेजेरावनो बेबायदि कमेन्ट फैयोब्ला थ' होमबाथ' नोङो भिडिअखौ नायजोबालासिनो आंखौ कमेन्ट खालामदों भिडिअसआव आं मा बुंदों बेखौनो बुजायालासिनो आदां सदां नायनानै आंखौ कमेन्ट खालामदों स' बेबायदि जानाङा बेखायनो भिडिअसखौ फुल नायनांगौ आरोना अब्लासो बुजियो स' लोगोफोर माखौ बुंनो आङो भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'बाय आंहा ओंखाम जानायनि सम जाबाय थ' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना